जेब्रारिनि नोंथांमोननि गेजेराव आं मोननैसो आपडेट होनो नागिरदों दिनैनि आपडेटआ खालि दुखुनिल' आपडेट जागोन दै बेयो खालि दुखुनिल' आपडेट जागोन सुखुनि आपडेट नङा गासिबो दिनै आं जि आपडेट होनो नागिरदों बे गासिबो दुखुनिसो आपडेट जाजोबगोन बावहाय दं गुवाहाटीनिफ्राय मोनसे आपडेट फैदों आंनाव ओमफ्राय चिरांनिफ्राय मोनसे आपडेट फैदों ओमफ्राय लोगोसे मोनसे जाहैबाय मा जोंनि गेजेरावहाय जेनाखि मिस इउनिभार्स जेनाखि इन्डियानि थाखाय कन्टेस्टिं पिंकि बसुमतारिनि आपडेट्स आरो गोबां आपडेट दा बेनि सिगां आं नोंथांमोननो मोननैसो भिडिअ क्लिपखौ होग्रोनि नङा होमबा नायना लाग्रोदो बिनि उनाव आं रायलायगोन जों 2 बोसोरनि खाजनाबो होबाय जोंथ' खुनु हगारनो हाया दा जोङो बिनिखायनो जोंनि मानगोनां बिटिसिनि हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय बे हाखौ जोंनो बानायनानै होथारनांगोन जों हगारा फात्ता खालामना होथारनांगोन जों बहुद खस्थ' खालामबाय गोबां मानसि थैनानैबो थांबाय जोंनि लोगोफ्रा बिनिखायनो जों दा हगारा दा जों बाव स्टेडियाम बानायनोबो होआ जोंनि हाखौ दिनै सुनो फैनो नागिरदोंमोन बिनिखायनो जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों चिरां जिल्लायावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों चिरां जिल्लानि रानिखाता बुरपारावहाय बुरपार होननाय गामियावहाय उथ्रिसार बाथौ मन्दिरावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों आरो बे खाला गुन्द्राखौ जायोब्ला नोंथांनाव गोबां रोखोमनि मोदोमनि सानाय सुनायफ्रा गासिबो खारजोबगोन आखाइ आथिं बुनाय बिखा आलौनाय थाइरडनो जन्दिसनो नानानथा रोखोमनि बेरामखौ नोंथाङा फाहामनो हागोन आरोखि स' नोंथांमोना बे बेरामखौ फाहामनो थाखाय आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव जगाजग खालामबानो जाबाय आरो बेवहाय नोंथांमोना बे खाला गुन्द्राखौ लायनो थांनायाव खालि नोंथाङा गय फाथै दुहुब लांफानांगोन थाव गोथां एसे लांफानांगोन आरो लोगोसे मुलिखौ लाबोफानो थाखाय बथल लांफानांगोन आरो बे मुलिनि बेसेबां दाम लागोन बेबायदि नङा नोंथाङा दया धर्मसो होबोनांगोन मुलिखौ लाबोनायनि मुङाव नोङो दया धर्म नों जा होबोयो नों बेखौनो होबोनांगोन बेवहाय खुनु डिमान्ड जेबो गैया स' गतिके नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बेराम फाहामनो लुगैदोंबा चिराङावनि रानिखातानि बुरपार गामियाव थानाय उथ्रिसार बाथौ मन्दिराव थांनानै जगाजग खालामनानै नोंथाङा बे खाला गुन्द्राखौ लाबोनानै जाफैनानै गावनि देहानि बायदि रोखोमनि सानाय सुनाय बुनाय माने बेरामखौहाय फाहामना लाफैबानो जाबाय फार्स्टआवनो आपडेट जाहैबाय मा आं बाहाय नुदों कि नोंथांमोना भिडिअ फुटेजखौ नुखाबाय गुवाहाटीयावहाय मोनसे नयनतारा सुपार मार्केटावहाय सासे बर' सेंग्राखौ बैनि मावथिफ्रा गाग्लोबनायनिफ्राय नुदों धृतिराज खाख्लारिखौ बेनि मावथिफ्रा गाग्लोबदों बेखौ बुदों बाहाय जों भिडिअ फुटेजखौ आं दहाय सिगाङावनो होखांखाबाय बेनो जाहैबाय मा धृतिराज खाख्लारिखौहाय मानो गाग्लोबखो बे मोनसे कुइसन सिखारदों बेखौहाय दिनै मा होनना बुंदों नयनतारा सुपार मार्केटनि जायफोर बाहाय मावग्राफोर बिथांमोना बुदों आरो बेखौ नाखायदादों बाहेरायाव ओंखारनानै बाहेरासिम बिसोर सिरिनिफ्रायबो नाखायदों बेखौ बुदों आरोखि बेखौ नुनाय जाबाय बे मानो थाखाय मा बुदों मा दायनि थाखाय बेखौ जेन' नायबिजिरो बेनि उनाव बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन मोनसे आपडेटआ जाहैबाय मा रायजो जा नोंथांमोन दाखालि सप्ता खनसे सिगांनिफ्रायनो जोंनि गेजेरावहाय जों नुबाय थादोंमोन बर'नि आगोमा फिसा पिंकि बसुमतारिया मिस इउनिभार्स जेनाखि इन्डिया बिमुं मोननांगौमोन बेखौ मोननो हायाखिसै बिथाङा जेनबाय थेवब्लाबो बिथाङा बेस्ट नेसनेल कास्टम बेखौ बिथाङा मोननो हाबाय बावहाय जाहैबाय मा देग्लायनि 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियानि बिमुंखौहाय जोंनि आसामनिफ्राय मोननो हानाय जायाखिसै बेखौ केरेला रायजोनि मा होनना बुंदों काजिया लिस मेज' बिथाङा मोननो हाबाय नि आं स्क्रिनाव होदों बिथाङा जाहैबाय मा देग्लाय 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियाखौहाय मोनफुंनो हाबाय आरोखि आरो बिनिफ्राय दुखुनांथाव मोनसेया जाहैबाय मा जे चिरांनि सापागुरि ओनसोलावहाय सापागुरि बेंटल गेटआवहाय बावहाय माखासे आइजो मिलन समबाय समितिया 8 बिगा हाखौ दखल खालामनानै दंमोन
आरो बे दखलखौ गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनहा दखल खालामना लादोंमोन। बेवहाय गोबां आबादबो मावबाय, मालाबा लबार गायदों, मालाबा माइ गायदों। दा बेफोरबायदि समावबो गोबां मानसिफ्रा हिंसा मानसिफ्रा बेफोर हायावहाय मोसौ मोसा खानानै सिलिंखार खालामदों, बेखौ बिथांमोना फोरमायदों। आरो दा रिसेन्टलि मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय बे 8 बिगा हायावहाय गासै क्रिकेट स्टेडियाम लुगोन जाहैबाय आरोखि। बेखौ बिथांमोना होननाय बायदिबा सोरबा कन्ट्रेक्टरफोरनि बियो फाव फान्दायनायावहाय बिथांमोननि हाखौ सेनो नागिरदों आरो सेनानै बेखौ क्रिकेट स्टेडियाम लुफुंनो नागिरदों होननानै जों बेखौ दा मिथिनो मोन्दों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेफोरबायदि जाथाया जानो नाङा। आरो बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों बे हाखौ जायखिजाया राहायै मावफुंनानै होनो थाखाय दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारखौ खावलायदों, जेन' हाग्रामा सारा बेखौ मावनानै होयो आरोखि। मानोना बिथांमोना गासैबो बर' मानसियानो नङा होमबा फ्राय। अब्ला बिथांमोना दिनै जाय बे एसे गोबावनिफ्राय हाखौ दखलाव लाखिबाय आरो दिनैसो जुदि माबा मोनसे रां आरजिनायनि माबायावहाय बिथांमोना जुदि आरो बाहाय माबा मोनसे सोरबा फैसा गारनो जायगा गैयि थांबाथां बेफोरबायदि हाखौ दखल खालामखानाय हाखौ जुदि सेनांगौबा माने 2000 सननिफ्रायनो जोङो दखलाव दङ। बिराद हाग्रा दंमोन, बेखौ एवस्रां मास्रां जोङो खेथि मावदों। बेनि उनाव जोंनो नैबे IOCLनि एमप्लयिफ्राबो 1.5 लाख थाखा हरनानै जोङो रबार बागान खालामदोंमोन मोनसे समाव 2009 आव खालामदों। बेनि उनाव माखासे मानसिफ्रा गोसो गाज्रिफ्रा मोसौ सोनानै बेखौबो जाहोजोब्बाय। बेनि उनाव दा फैनानै जों दै माइ गायो, बेसर फोयो, खेथि मावो। दा उनाव मा जाखो, जोंनि हाखौ सेनो नागिरदों। सेनो नागिरदों माखासे थिखादारफोर, कन्ट्रेक्टारफोर स्टेडियाम बानायनोनो। दा मैया जोंनाव हाग्रा एवफैदों जोंनि नैबे बाउन्डारि सिङाव हाबनानै। बिनिखायनो जों दा सहायनो हायाखै। बिनिखायनो जों मिडियाफोरनि सिगाङाव खावलायनाय थाबाय। बेबायदि आरो दा जोङो हगारा बे हाखौ। जोंथ' दखलाव दं आरो जोंना एलटमेन्ट मोनबाय, जों 2 बोसोरनि खाजोनाबो होबाय। जोंथ' खुनु हगारनो हाया। दा जोङो बिनिखायनो जोंनि मानगोनां बिटिसिनि हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय, बे हाखौ जोंनो बानायनानै होथारनांगोन। जों हगारा, फाट्टा खालामना होथारनांगोन। जों बहुद खस्थ' खालामबाय, गोबां मानसि थैनानैबो थांबाय जोंनि लोगोफ्रा। बिनिखायनो जों दा हगारा। दा जों बाव स्टेडियाम बानायनोबो होआ। जोंनि हाखौ दिनै सुनो फैनो नागिरदोंमोन, बिनिखायनो जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। हाखौ ओरैनो सेनो नागिरदों ना फैसा होनो नागिरदों? फैसा होनो नागिराखै, फैसा होनो नागिराखै। ओरैनो माने सुनानै गावसोर लानो नागिरदों माखासे। जों हगारा, जों हगारथारा। औ, सेख'ग्राफोरनि नामखौ जों मोनथिला, बुंला। माने माखासे दं आरो जोंनि लकेलनिनो थिखादारफोर। जोंथ' दा नुनायाव बाव मैया फैनायाव 3 4ल' नुदों। बेनि उनाव दा कमिटिफोर दङ, बिसोरो जों मण्डलनि आखाइ दं नामा? मण्डलनि आखाइ दङ होननानै जों खोनानो मोन्दों। बिसोरबो बुंदों जोंनोबो एलर्ट हरबाय। जों मण्डलजों रायज्लायखाबाय, बे खोथाखौ बुंदों। खिन्थु लेखाखौ देखायनो हायाखै बिसोरो। जोंहा लेखाखौ देखायबाय बिसोरनो, लेखा देखायदों जोङो। औ, जोंनि बे नैबे खाजोना रसिदखौ जों देखायदों बिसोरनो, लकेलनि बिसोरबो बिथांमोनहा माखासे थिखादार। घटनाखौ नोंसोरनि MLA फोरनो EMफोरनो नोंसोरो जनायबाय नामा? जों जनायबाय। सार माबा मानगोनां जोंनि फानिराम सारनिबो आखाइ दङ होननानै बुंनाय खोनानायलाय जों थांदों मैयानो। मैया थांबाय सारनाव, साराथ' बुंबाय हाब मानो फैदों, जों ओरै फैदों सार। आंथ' मिथिया नोंसिनि हाखौ, आं थिनाखै, आं नोंसिनि हायाव गाहैफेराखैबो। ओमफ्राय सासे मानसिखौ बुंबाय बियो, उमुगनाव थां, उमुगानो मिथिजोबगौ। थांलायबाय जों बेनाव। बेनि उनाव बे बुंबाय मा, हाब मिलायगोन होगोन, नोंसिनिबो मोनगोन। जों मण्डलसो लाबोनो नागिरदों। दे लाबो, जोंनि हायाव खिन्थु हाबनो मोना होननाय लोगो लोगो बिदिबा लिंहरला होनदों मण्डलखौ। दासो मण्डलाव नुजाफैयाखै, जों मण्डलखौ नेफैदों। बेखिनियानो।